साफ्रोमबो आंनि पेज नायगिरि फलोवार्स एन्ड फ्रेन्ड्सनिसिम आंनि मोजां गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांमोनजों मोनसे खोथाखौ शेयार खालामलायनो नागिरदों। गोदो गोदाय जोंनि गामिफ्राव सोरनिबा न'खराव हाबा काज इत्यादि जायोब्ला बा जों सानफ्रोमबो दैनन्दिन लाइफआव दुगैनाय बायदिसिना सि जोम सुनाय होनना बुङोब्ला दैमा सेराव थांखायोमोन आरो दैमा सेराव थांनानै जोङो बे भज एबा काज हाबानि जिथु माइरं दालि आलु बायदिसिनाफोरखौहाय बहाय थेलाजों लांनानै सुहैयोमोन आरो फुंनिफ्राय सिखारनानै दुगैनो बा सि जोम सुनो दैमा गोथौनाव खारलाङोमोन आरो बे दैमा गोथौखौ लानानै गोबां मेथाइ दङ। खिन्थु दिनैनि समावहाय बे दैमा गोथौनाव रावबो दुगैनो थांला, रावबो भज काजनि मैगं थाइगं सुनो थांला। मानि थाखाय? बे एफा गोथार बोहैलांनाय दै बेयाव दा मानो दुगैनो थांला, दैयाव मानो दायो सुनो थांला? बेखौ सोर मा खालामखो? बेखौ खालामदों दिनैनि जुगनि थाखा मुलाम्फा नागिरग्रा सानैसो बेबखाय दैमानि दैखौ गिज्रा खालामनायखौ जों मिथिना मोनो। बे बाथ्राया सैथो। आं रावखौबो हिंसायनानै बे बाथ्राखौ बुङाखै, भिडिअखौ बानायाखै। जिथु सैथो, बे सैथोखौसो नोंथांमोनजों शेयार खालामलायनो नागिरदों। दानि समावहाय गोबां मुलाम्फा नागिरनानै अमा फार्म खुलिदों आरो गोबां मुलाम्फा नागिरनानै ब्रयलार फार्म बानायदों। माखासे ब्रयलार फिसिनानै गरनैसो फैसाखौ नागिरनानै परिबेकखौ गाज्रि खालामदों, थानो हायि मोनामग्लुंनाय खालामदों। प्लास बे दाउआ थैयोब्ला बेखौ दैमायाव गारहैदों। बै अमा फार्मनिफ्राय अमा थैदोंब्ला बेखौ दैमायाव गारना हैदों आरो दैमाया गिज्रा जादों आरो जाउनाव बहाय रावबो दुगैनो थांला, बहाय माइरं दालि रावबो सुनो थांला। होमबा बिनि दाया सोर? सानैसो मुलाम्फा नागिरनानै बेबखायारिफोरा बै परिबेकखौ खालामदों। दायो साननानै नाय, ब्रयलार फिसिनानै सोर पाका न' बेबायदि बेबखाय खालामनानै सोर बेसेबां गिदिर मुलाम्फा क्ररपति जानो हागोन? नाथाय रावखौबो नुनाय नङा। बिनि सोलाय परिबेकखौ गाज्रि खालामनायखौसो नुदों। जलबायुखौ नस्थ' खालामनानै समाजनि गुबुंले बारखौ जाहोनानै परिबेक नस्थ' खालामना बेमार जायोब्ला बेखिनि फिसिनानैबो नोङो मानसिखौ डाक्टरनियाव फाहामनो हानाय नङा। बिनिख्रुइ मेरला थाखा बाहेर जालाङो। दायो बे बाथ्राया सैथो नामा? हारसाफोरखौ नायनो थाङोब्ला बांगालफोरखौ नुगोन सानफ्रोमबो दैलि इनकाम, सानफ्रोमबो बिजनेस। बिसोरनि दुब्लि फोथारा ओरैनो गोलैना थाया, माहे इनकाम। जिथु स्टेन्डार्ड, रावनिबो उइनाय खालामालासिनो बिसोरो थाखा इनकाम खालामगासिनो दं। खिन्थु जोङो बेखौ खालामनाय माने समाजखौ बायदि गुबुंले बारहावा जाहोनानै गरनैसो फैसा नागिरनाय बायदि जादों। जेराव जों दैमा गोथौआव थांनो हाया, बहाय दुगैनो हाया, बेनि परिबेकखौ नस्थ' खालामदों। दायो आं रावखौबो उइनाय खालामनो थाङाखै। दा बेयो मानो जानो मोनखो? दैमायाव मानो दुगैनो हाला, दैमायाव मानो मैगं थाइगं सुनो हाला? बेनि जाहोनफोरखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामलायदों। नोंथांमोना सानना नाय आरो परिबेकखौ गोथार खालामनाय। दैमाया इसोरा होनाय सोरजिनाय, बे दैमाखौ गोथार लाखिनो जों जेब्लाबो नाजानो नांगौ। जों जेराव थांनानै दङ बिनि बारहावाखौ जेब्लाबो गोथार लाखिनो जोङो नाजानो नांगौ।